Praise the Lord. इसोर बाख्नाय जाथों बे समाव दिनै गोथार जिउनि गुन बेसेस्ता लक्षण attributes जायखौ जों बुङो the Holy Spirit attribute गुन बेनि सोमोन्दै आं बुंनो सानदों बे गोथार जिउआ जोंनि बे मा जादों दिनैनि जुगाव मानोना जों मिथिगौ दिनैनि जुगखौ गोथार जिउनि मुगा गोथार जिउनि सम होननानै बयबो मानसिफ्रा बुङो जों गिबियाव मिथिग्रोनानै ला बेखौ गोथार जिउआ मोनसे बोलो नङा बे मोनसे फायार नङा नाम्बार वानाव बे सासे पार्सन व्यक्ति बे नोंजों लोगोसे थायो आरो बे नोंनियाव थायो जों मिथिगौ गस्पेल अफ जननि 14:17 दं जेब्ला गोथार जिउआ नोंसोरनियाव फैगोन बे नोंसोरजों थागोन आरो नोंनि अन्दर सिङाव थागोन होनना बुंदों बे बोसोनखौ जों मोजाङै ध्यान खालाम जननि लिरनाय 14:27 बुंदों when the Holy Spirit live with us and in you होनना बुंदों सिङाव थायो बे व्यक्ति बेजों जों लोगोसे थायो मानोना बे इसोरनि मन्दिर बे इसोरा जोंजों लोगोसे थायो ओंखायनो फै जों दिनै मोजाङै इसोरनि बोसोनखौ जोङो बेखेवनि गोथार जिउनि जास्ट बिसय आं बेखेवनि अनेक गिफ्ट्सफोर दं बे गिफ्ट्सफोरनि बिसय नङा सोरबा आदार दां प्रफेसि बुंनाय बे गिफ्ट्स नङा बे गिफ्ट्ससो बियो गिफ्ट्सनिखौलाय आं सानो नों पिउरिटि लाइफ खुंनाया साबसिन मानोना बोसोनाव जेसेबां गिफ्ट्स मावग्रा हिलिं मावग्रा सोखाग्रा प्रफेसि बुंग्रा आं सिनिया होननाबो बुंनाय दङ माथियाव बेनिखायनो स' I would like to request you guys all purity maintain खालायनो जेब्लायबो ख्रिस्ट'जों नाजा day and night meditate his word obey the Holy Spirit command direction word नोंनि गोथार जिउ न' सिङाव जि थानानै गोथार जिउआ नोंखौ बुंबाय दं आमखा बेखौ दा माव आमखा बेखौ दा बुं आमखा बेखौ दा नाय आमखा बेखौ दा बुं गोथार जिउआ नोंखौ राव होबाय थायो you listen to him स' जों दिनै गोथार जिउनि बिसय एसे नायनि आं मोनथाम पइन्टसो ओरैजा सावरायगोन गोथार जिउखौ दुखु दाहो बे जाबाय एक पइन्ट बे जाबाय इफिसियासनि 4:30निफ्राय 32 जों फरायनायफ्राव नुनो मोनो do not grieve the Holy Spirit नङा होमबा do not grieve the Holy Spirit that's mean Holy Spirit not a power जायखौ जों दुखु होनो हायो बे मोनसे पावार जानो हाया Holy Spirit मोनसे फायार जानो हाया जायखौ जोङो बे फायारखौ जों दुखु होनो हाया नाथाय Holy Spirit बुङो ग्रिप्सनि ओंथिया जाबाय he is a person बेनिखायनो बेखौ ग्रिप्स खालायनो हायो दुखु होनो हायो बेनिखायनो बुंदों गोथार जिउखौ दुखु दाहो दुखु होनायखौ जायो जों मोनसे बोलोखौ मोनसे स्रांखौ मोनसे अरखौ जों दुखु होनो हायो व्यक्तिखौ पार्सनखौ जाय नोंजों थायो जाय नोंखौ दैदेनो जाय नोंनो एडभाइस होयो जाय नोंखौ गाइड खालायो नोंनि प्रटेक्शन हिसाबै थायो नों बिनि बाथ्राफोरखौ इगनरेन्ट खालायबासो बे बिथांखौ जों दुखु होनाय जायो दुखु होनो हायो बेनिखायनो गोथार जिउआ सासे व्यक्ति हि इज ए पार्सन साथामनि सासे व्यक्ति बियो जोंनि सिम्पल गामिनि रावा जाबाय इसोर बियो जिसु ख्रिस्ट'आ मोदोम हिसाबै गैया बेयो जिउ हिसाबै जोंजों दं आरो बे गोथार जिउ बे एडभकेट जोंजों थानानै रायलायग्रा जोंनि बिसावना होग्रा बे बिफायो आं बेखौ सिम्पल राव बुङो बे बिफा जोंखौ डाइरेक्ट खालायो बेयो स' गोथार जिउआ जोंजों लोगोसे दं बे जोंजों लोगोसे दंल' नङा जोंनि सिङावबो दं इन इउ होनना बुंदों इंलिस बाइबेलाव जोबोर मोजां बर'आवबो जोबोर मोजां बुंदों गोथार जिउआ जेब्ला नोंसोरजों फैगोन बे नोंसोरजों लोगोसे थागोन आरो नोंनियावनो थागोन होनना बुंदों नोंनियाव जोंनि अन्तर सिङाव थागोन बियो बेनिखायनो बे गोथार जिउखौ दुखु दाहो नाम्बार वानाव बेनि बाथ्राफोरखौ जेब्ला नोंखौ डाइरेक्ट खालायो नोंखौ जेब्ला बे एडभाइस होयो आमखा बिदि दा नाय आमखा बिदि दा बुं आमखा बिदि दा माव आमखा नों आर'ज खालायथाराखै आमखा नों बाइबेल फरायथाराखै आमखा नों बिदि नांलाय खमलायाव दा पार्टिसिपेट खालाय नोंखौ बियो बुंबाय थायो जिहेतु बे नोंनि अन्दराव थायोलाय गोथार जिउआ जोंजों थायो बे व्यक्ति बे नोंखौ डाइरेक्ट खालायबाय आरो जाय बुस्थुआ नोंजों थायो नोंनि न'खराव थायो नोंजों सासे मेम्बार जानानै दं नोंसानि न'खरनि फेमिलि मेम्बार जानानै दं बेखौ नों दुखु होनो इच्छियावनो हायो नों बिनि खोथा बाथ्राफोरखौ मानियाबा
नों बिनि बेरेखा मावब्ला बे दुखु मोनो आरो बे दुखु मोननानै नोंखौ बुङा जायो बे न'नि बबेबा खना फारसे जिरायनानै नोंखौ सानबाय थायो मानो आंनि बोसोनखौ मानियाखै मानो आंनि डाइरेक्सनखौ मानियाखै मानो आंनि एडभाइसखौ लायाखै बोसोनखौ लायाखै मानोना बे व्यक्तियालाय दुखु मोननानै खना फारसे थायो बे जोंनि अन्दराव बे अन्दरा न' बेखायनो आंनि आंगोफोर बे गोथार जिउआ गोदो अल्ड टेस्टामेन्ट दिनाव मोनसे पार्पस मोनसे मिशनजों फैयो थाङोमोन सेमसं मोननि जिबनाव फैदों थांदों ना होमबा दा जेब्ला मजेस मोननि जिबनाव लैथोखौ जेब्ला फारनै सिंखावदोंमोन इसोरनि बोलोजों बेयाव फैदोंमोन रायलायदोंमोन खामानि जादोंमोन थ' दिनैनि जुगा बे नङा पेन्टेकस्टनि दिननिफ्राय जिसु थैखांनायनि 50 दिनिया फरब जिथु फालिबाय थानाय मोनसे 50 दिनिया फरब पेन्टेकस्टनि समाव गोथार जिउआ फैनानै पार्मानेन्टलि बे जोंजों थाफैदों गोथार जिउ पबित्र आत्मा आरोबाव जों खनबावनो गोनां बे मेथाइआ आं सानो खनाबाबो गेदेर बाथ्रा नंला बेखौ पबित्र आत्मा sometimes I feel that पबित्र आत्माया नों दंखायो why should you calling पबित्र आत्मा आं समाव बिदि सानो एनिवे सोरबा मेथाइ लिरगिरिया गावनि माबा मोनसेखौ साननानै लिरदों बिनि एगेन्स्ट नङा नाथाय बेखौसो बुङो पबित्र आत्मा नङा पबित्र आत्मा सुखा है पबित्र आत्माया जोंजों लोगोसे थायो आरो बे जोंखौ दैदेनो बेनिखायनो फै जों बे गोथार जिउआ जोंजों थायोलालाय जों बिनि बोसोनफोरखौ इगनरेन्ट खालायबा डिसअबे खालायबा बे दुखु मोनो बेनिखायनो बुंदों गोथार जिउखौ दुखु दाहो एफिसियासआव नों फरायबा बिराद क्लियार मोनगोन दा बाइबेल फरायनाय सम गैया आं बोसोनखौ एसे गोलाव बुंगोन नालाय बे जाबाय गोथार जिउखौ नों दुखु होनाय सासे व्यक्ति लालाय बे नोंजों थायो नोंखौ डाइरेक्ट खालायो आरो बे गोथार जिउखौ नों जेब्ला दुखु होबाय थागोन आरो दुखु होनाय समाव नैथि पइन्टआव बुंदों डु नट क्विन्स दा स्पिरिट होनना बुंदों गोथार जिउखौ दा खोमोर नों जेब्ला गोथार जिउखौ दुखु होबाय थागोन बे गोथार जिउआ गोमोरलाङो जाहैबाय गोमोरलाङो बेनि खामानि मावनाय बेनि एडभाइस बे गासिबो नों खोनायै जालांगोन बेनिखायनो 2 थेसलोनिकेया 5:19 आव बुंदों गोथार जिउखौ दा खोमोर नोंनियाव जिथु गोथार जिउ थायो गोथार जिउनि जिथु प्रेजेन्स गोथार जिउनि डाइरेक्सन बेखौ मोनसे अर बायदिबो होनना बुंदों जेरै जोंबाय थानाय अराव गोथार जिउआ अर बेखौ नङा दे बेखौ जास्ट बुजायदोंसो रिजायदों जोंबाय थानाय अराव दै गिलाससे होआबा मा जायो सेमब्र' माबा मोनसे होननानै अरनि जोंनाया एसे खमायलाङो गोमोरथारा खमायलाङो दिनै नों इसोरनि एडभाइसखौ जुदि लायाब्ला बै जोंनाय अराव नोङो दिनै एसे गाबोन एसे दै होबाय थानाय रखम लास्टआव बे अरा सेमब्र' माबा मोनसे आवाज होनानै गोमोरलाङो मानोना नोंनि दै होनाया दिनै बाय दिन बे जोंनाय अराव जुदि होफैबाय थायोब्ला बे ओंखायनो जों गोदो ओंखाम ओंख्रि बनाव संना जानायखाय जों मिथिगौ अर बारा जोंबाय थाबा जों दै होना दोनोमोन दै होबाथाय सेमब्र' होननानै सावना आरो जोंखांफिनो दसे थनिया आरो किसु होबावबा सेमब्र' आरो सोबावबा सेमब्र' गैया जाथारलाङो थद्रुब गोथार जिउआबो बिदि बेनिखायनो खोमोरनो हायाखै बे जोंनाय जिथु अर बेनि जिथु नोंखौ डाइरेक्सन खालायनाय नोंनि जिबनाव थानानै बे नोंखौ दिथा होबाय थानाय पिउरिटि मेनटेन खालायबाय थानाय जिबनाव हेल्प होबाय थानाय नों जिथु बिनि भइस खोनानो मोनबाय थानाय नोंनि कनसियेन्स बिबेकाव जाबाय नोंखौ राव होनानै दिथा होबाय थानाय बे रावखौ नों इगनर खालायबाय थाबा नोंनि डेफनेसा बारायलांबा नोंनि खोनायैया बारायलांबाय थाबा नों जिखौ तिरस्कार नेवसिलांबाय थाब्ला नोंनि बे जोंनाय अर गोथार जिउनि जिथु गोथार जिउनि नोंखौ बुंनाय बे गैया जालांगोन खोमाना आरो बेनो जाबाय सिम्पल राव गोथार जिउखौ दा खोमाना ला गोथार जिउखौ दा दुखु होना ला बे मोनसे आरो 3 नाम्बाराव जाहैबाय डु नट गेट ड्रांक विथ वाइन बाट फिल विथ द हली स्पिरिट एफिसियासनि 5:18 बेखौ बुंबावदों 3 नाम्बाराव गोथार जिउजों दैदेन जा द्राखा बिदैजों दालों द्राखा बिदै लोङाखै जुमाय द्याट्स मिन सिम्पल राव जुमाय जौखौनो होनना बुंगोन जौ दा लों होनना बुंदों बरन्स नों गोथार जिउजों लोगो जा बा दैदेन जा जोङो
जौयाव do not get drunk जौ दाफे एसे जौ फेनायनि नेचारखौ जों जेब्ला जों रायलायो आंबो जों मिथिगौ मानोना जोंबो जौ लोङोमोन मोनसे समाव जोंबो जिहेतु खोमसिनिफ्रायसो सोलायनाय नालाय जोंबो जोनोमनिफ्राय बिमा बिफानिफ्राय ख्रिस्टान नङा नालाय जोङो do not get drunkनि मिनिंखौ आं मिथिगौ मोजाङै जेब्ला जों जौ फेयो जौनि एडिक्शना हाबो बे फुं सान हर जौ फेनायखौ मिथिगौ माला जौ मोनलोंगोन माला जौ मोनलोंगोन थुर मोनलायो मोनलोङाबा खालाव खालाव खासाव जायो जेरै साहा लोंग्रा मानसिया फुङाव साहा मोनलाबा बोरैबा मिलु मिलु खुदैफोराव गनाय बायदि मोनो लोंनो गोसोखांबाय थायो थद्रुब जौ लोंग्राया जौ लोङाबानो थानाया गोसोखांबाय थायो मर्निं आफ्टारनुन इभिनिं नाइट गासै समाव गोसोखाङो स' बे एट्रिबिउटखौ नोङो एबार पजिटिभ सेन्सआव नों सोलाय गोथार जिउजों दैदेन जानायनि बेलायाव जाय मानसिया गोथार जिउजों दैदेन जायो बे मानसिया जौ फेनाय बायदि जेब्लायबो जौ फेग्रा जेरै जौखौ गोसोखांबाय थायो आरो नों जुदि गोथार जिउजों दैदेन जायोब्ला गोथार जिउनि फिल गोथार जिउनि उपस्थिति गोथार जिउनि राव गोथार जिउनि डाइरेक्शन गोथार जिउनि नोंखौ माने दिथा होबाय थानाय फोरोंबाय थानाय माने गोदान गोदान मोनसे विजडम नलेजखौ नोङो जेब्लायबो मोननो लुगैबाय थानायखौ जों नुनो मोनो आरो बेनिखायनो बुंदों गोथार जिउजों दैदेन जा बे do not get with drunk with wine नि बाथ्राया बेखौ जुदि बे सेन्सआव लाबोयोबा बेसो जानांगौ जोंनियाव सासे लोंग्राया आखाइ थोर मावलाय लोंनो मोनाब्ला सासे इसोरनि बिसाया मानो थोर जाया इसोरनि आत्माजों सुफुंजानानै इसोरनि रावखौ गोदान रेभेलेशन भिजन्स माबा मोनसे मोननो थाखाय मानो जाया that's mean we are not filled by the Holy Spirit we are not led by the Holy Spirit we are not listening the Holy Spirit because we are gripping him we are trying to quench जों बेखौ खोमोरनो नाजागासिनो दं बेनो नेचारा गोथार जिउजों दैदेन जायैनि आखल आखुफोरा बेखायनो आंनि आंगोफोर बे गोथार जिउआ नोंजों दं नोंनि अन्तराव नोंनि मेम्बार जानानै दं नोंखौ दैदेनग्रा नोंखौ सालायग्रा जानानै दं बेनि रावखौ खोनासंनांगौ बे गोदान जोंनो मोनसे भुमुगनि दै बायदि गोदान गियाननि फुंखाखौ बेखेवना होबाय थायो आं बुङाखै माबा मोनसे गिफ्ट थानाय माबा मोनसे इफोरनि गिफ्टनि बिषय रायलायाखै नाथाय गोथार जिउनि आदर्श नोंखौदि पिउरिफाइड खालायबाय थायो डे एन्ड नाइट नोंदि मोनसे बोसोन रिभेलेशन नोंनो होबाय थायो बेखौसो आं दिनै रायलायदों ओंखायनो जि अन्तराव जोंनि मेम्बार जानानै जोंखौ दैदेनबाय दं बे गोथार जिउखौ जों दुखु होनो गोनां गैया बेजों दैदेनजा गोबां मानसिफोरा दिनै गोथार इसोर होनना गाबज्रियो इसोरखौ नागिरो बै पास्टरजों एनाउन्टेड आर'ज खालायजानि बै पास्टरनि आर'ज खालायबा आङो गोथार जिउखौ मोनगोन नो डाजन्ट मेटार आइ डोन्ट बिलिभ साच थिं आं बेखौ फोथाया आं फोथायो मा गोथार जिउ आंजों दं आं नोंखौ पिउरिटि मेनटेन खालायनायखाय आं नोंखौ इगनरेन्ट खालायगासिनो दं नोंखौ आं मोदोमनि लुबैनायखौ हमथानो हायाखै नोंखौ आं गाज्रि साननायखौ दासिमबो हमथानो हायाखै नोंखौ आं इसोरनि मोनफा डाइरेक्शन आंनि कनसियेन्स आंनि बिबेक आंनि ग्रेटेस्ट गिफ्ट कनसियेन्सआव बुंबाय थानाय बाथ्राखौ इगनर खालायदों बेनिखायनो आंनाव गोथार जिउआ बोरै आंखौ डाइरेक्ट होनायखौ आं बुजिनो नाथाय बे गोथार जिउआ आंजों दं दुखु मोननानै बेस्रा खना फारसे जना दं खोमा माने आं बोसोनखौ इगनर खालायदों बिनिखौ मानियाखै बेनिखायनो बुंदों गोथार जिउखौ दुखु दाहो हि इज ए पार्सन नट ए फायार बे नङा दे बेनिफ्राय बैयाव गोथार जिउखौ सोरनोबा ट्रेन्सफार खालायना होनो हानाय आं बेखौ सम साना गोबां बिसासिफोरा साननो हागौ अभिषेक मोननो थाखाय सोरजोंबा 5,000 2,000 3,000 ना आर'ज खालायजायो अभिषेक रिलिज खालायनो आंथ' सम बिदिखौ साना God is with me आं सानो पिउरिटि लाइफ मेनटेन खालायनो हायोबा अट'मेटिकलि इन माइ हेन्ड all thing is mine my Jesus is mine आंखौ अभिषेक खालायग्रा जिसुआल' I don't believe someone if somebody touch the hand that I will feel the Holy Spirit I don't believe this thing सोरनिबा जारिमिना बुक अफ रिभेलेशन बुक अफ एक्सफोराव माबा मोनसे मोननानै बेफोरबायदिखौ साननो हागौ नाथाय बुक अफ एक्सआ बे जोंनि ख्रिस्ट' खुलुमनायनि मोनसे नियम नङा बेयो आंनि साननायाव बे हिस्ट्रि निउ टेस्टामेन्टआव मोनसे हिस्ट्रि बिजाब दं बे हिस्ट्रि सोरनिबा जिबनाव जानो हागौ हिस्ट्रिया सोरनिबा जिबनाव जायाबो जानो हागौ सोरबा गोथार जिउ सुफुंजानानै बारल'नानै खना पानला जानला मानला आलाय सिलाय जानोबो हागौ एखेबारे जों मालाबा सोरनिबा मिटिंफोराव थांबा जों आलाय सिलाय गाख्रावलाबायनाय जों नुनो मोनो ख्रिस्ट'नि फिसाफोरखौनो गोथार जिउनि अभिषेक मोनदों होननानै आंनि जिबनाव खोमोनबो मावा दोंसेबो नाथाय जेब्ला बिनि रावखौ खोनासङा इगनर खालायो अब्ला थप मोनो
मोनगोन ना मोना थब मोनो जेब्ला आं बिनि एगेन्स्टआव खामानि मावबाय थब मोनो थब मोनो बेयाव थब मोनो थब बेयावसो मा मोनो बे जाबाय गोथार जिउनि नोंखौ वार्निं होनाय मानो बिदि मावखो नों मानो बिदि सानखो नों मानो बिदि खामानिखौ नोङो बुंखो आं नोंखौ इमान दिथा होदों बे जाबाय गोथार जिउखौ दुखु होनाय नेचार बिकज हि लिभ्स इन इउ एन्ड उइथ इउ जोंजों लोगोसे बिकज गड इज omnipresent इसोरा जोंजों लोगोसे दं बे नङा दिनैसिमबो जों माने सादुसि माबाफोर मादो ट्रेन्सफारेसन नङा नलेजखौ जों ट्रेन्सफार खालामनो हायो नलेजखौ ट्रेन्सफारेसन खालामनो हायो गियानखौ ट्रेन्सफारेसन खालामनो हायो बाट द हलि स्पिरिट इज नट ए ट्रेन्सफारेसन हि इज नट ए पावार हि इज नट ए फायार हि इज ए पार्सन फिल विथ द हलि स्पिरिट नों बेखौ दा खोमोर दा दुखु हो फिल विथ द हलि स्पिरिट डु नट गेट विथड्रां वाइन जौ लोंदों दा फे जौ लोंनायनि नेचारखौ ख्रिस्टनियाव लाबो थोर मावनायखौ मावगा हो नों बिदि गाज्रि हुदा दंबा बे गासैबो गाज्रि हुदाखौ गारनानै नों मोजां जानांगौ बे जाबाय पिउरिटि मेनटेन खालामबा अट'मेटिकलि वाट यु वाक्स आइ विल ग्रेन्टेड इउ नों मा बिगोन बेखौ मोनगोन बोलोजों दा खारथिंफा गोथार जिउनि दैदेननायजों गोथार जिउ गोथारै जिउ खुंनो नाजा गोथार जिउ Holy Spirit that means holy you also learn to be holy because my father is holy and you also try to be holy बिफा जेरै फिसा जेरै जानो नाजा power is with you anointed power is with you purity maintain जोंनि जिबनफोराव जों इसोरखौ गोबां दुखु होबाय गोबांखौ जों बुजिगौ अब्लाबो दिनै इगनर खालायनानै खायसेनि जाहोनाव जों दिनै इसोरखौ निन्दिबोदों आरो इसोर गोथार जिउ दुखु मोननानै नाथाय इसोरनि अननायजों मालादि बे मोजां दिना आलाय अरना फैफिनगोन आरो बे दिना दिनै फैफिनदों गोथार जिउनि अननायजों आं खेमा लायो गोथार जिउनियाव Lord you forgive me what I have done in my past life I've spent my time just uselessly but today गोथार जिउ आंजों दं आं बेखौ मानियो बेनि अननाया बेनिखायनो फै आंनि आंगोफोर जों गोथार जिउखौ दुखु दाहो बे नोंनि डाइरेक्सन खालायग्रा बे नोंखौ दैदेनग्रा फोथाय नोङो गोथार जिउआ दि नोंखौ दैदेनो आर'जआव नांथाब फोथायनायाव नांथाब डे एन्ड नाइट मेडिटेट God will bring more revelation in your life इसोरनि नलेजआ नोंनाव फैगोन थगायजानाय नङा नोङो सोरजोंबा पास्टार एभान्जेलिस्ट हिलिं खालायग्रा माबा माबि बुंग्राफोरनि रावफोरादि नंगौना नङा बे बुस्थुखौ फारसे थाला दोननानै बेयाव रुजुनानै नाय इसोरनि राव बुंनाया नंगौना नङा बेयाव गैयाबा थ्र' इट आउट जेरै बेरियानि गिर्जानि मानसिफोरा पौलमोना जि बुंदों बे बाथ्राफोरा बोसोननिफ्राय नंगौना नङा स्क्रिप्चारनिफ्राय नंगौना नङा बे गासैखौ बेरियानि गिर्जानि मानसिफोरा सालिजारि नायदोंमोन दिनै नोंबो सालिजारि नायनायनि सम फैदों मानोना जों मिथिगौ बे गोथार जिउनि नामावनो मानसिफोरा अनेक 2 नाम्बार खालायनायखौ जों नुनो मोन्दों आंनि आंगोफोर सिम्पोलखौथ' 2 नाम्बार खालाया थाइसे थाइनै नटखौ 2 नाम्बार फैयो 1000 थाखा नट इम्पर्टेन्ट because this is the high time to learn about the Holy Spirit बे जाबाय गोथार जिउनि मोनसे मोजां खाबु गोथार जिउनि बिषय सोलोंनाय मानोना बे गोथार जिउनि मुगा जिसुनि समाव जिसुआनो जाबाय संसारनि स्रांमोन आं बुंगासिनो just out of topic जिसुनि समाव जिसुआनो संसारनि स्रांमोन as long as I live in this world I am the light of the world ज'ननि बहाबा लिरनाय दं नायबा मोनगोन पटखौ मिथिलालाय ओंखायनो ज'नाव लिरनाय दं आरो मथिवनि बबेबा मोनसे चेप्टाराव मथियाव बुंदों you are the light of the world you are the soul होनना बुंदों you are the light of the world जिसुआ दा light of the world नंलिया जेब्ला थांनानै दंमोन जोंजों लोगोसे दंमोन as long as he is with us at that time he is the light of the world right now who is the light of the world you and me light of the world दा नों आरो आंसो लाइट अफ द वर्ल्ड जानानै दं मिथिबाय ओंखायनो आंनि आंगोफोर जों लाइट अफ द वर्ल्ड लालाय जोङो दिनै जिसुनि जानानै जोंहा सोलोंनो गोनां इसोरनि
जानानै जों लाइट होनो गोनां संसाराव खोमसिनि गेजेराव बे रेसपन्सिबिलिटि नाथाय लाइटआनो जुदि फिउस थानायबा बहा लाइट मोनो बहा एम्फौ बिरसननो बहा दाउसिन दाउलाया गेलेफैनो बे लाइट सोराङावलाय बेनिखायनो बोसोनाव बहाबा लिरनाय दं सामसनि 119नि 105 नामा इसोरनि बोसोना आंनि लेम्प आरो आंनि थाबायनाय लामायाव सोरां होग्रा होनना बुंदों। सोलों थगायजानो नाङा गोथार जिउनि बिसय सोरबाया आदार दां सिखा बाराबा सुखैरिया बाराबा I don't know that gifts I don't have but I know spirit is in my life through that scripture I know that I preach the word of God and I teach the word of God मानसिफोरनो आं फोरोङो आं मिथिगौ and this is the greatest gift and I know spirit is directing me day by day renewing my life आरो बे गोथार जिउजों सानफ्रोमबो सुफुंजानाय या जोंनि इम्पर्टेन्ट बिनि ओंथिया मा सुफुंजानाय माने मा पावार नामा बे सलार साननिफ्राय बोलोखौ लानानै एखेबारे आरोबाव जोंफिननाय माबा बेटारिया जोब्बा चार्ज होनाय बे नङा आंनि मथे आंनि अपिनियना सिद्धा बे जाबाय बिनि रिभेलेसन बिनि डाइरेक्सन बिनि एडभाइस बोसोनजों जेब्लायबो थाबायनाय नोंनो मा गियान होदों बे गियान सानफ्रोमबो नोंनो बे गियानखौ नों मोननानै गुबुननोबो होनाय आंनिया सिम्पल राव बेनिखायनो गोथार जिउजों सुफुंजानाय सानफ्रोमबोनि जिउआव गोनांथि दिनै नों अभिषेक मोनबाय गैला खालास दिनै नों आदार थांबाय खालास गोथार जिउजों आं उमुक बोसोरनि सिगां सुफुंजादों दिनै नों गोथार जिउजों सुफुंजायाखै जानो हागौ दिनै नों जेननाय जिउ खुंनो बेनिखायनो भिक्टरि लाइफ उइनार लाइफ देरहानाय जिउ खुंनानै फैनाय व्यक्तिफोराल' बे बागाननि फिथाइखौ जानो मोनगोन रिभेलेसनाव नायनो क्लियार मोनगोन चार्चफोरनो लिरना हरनाय लाइजामाव ओंखायनो जोंनि जिउआव सानफ्रोमबो गोथार जिउजों दैदेनजानाय आं मोनसे गुबुन रावाव जोंनि जिउआव सानफ्रोमबो गोथार जिउजों फिल जानाय बिनि बोलोजों बिनि गियानजों बिनि आदर्शजों पिउरिटि मेनटेन खालायनायानो श्रेष्ठ गेदेर ख्रिस्ट'नि मावनो गोनां हाबा आरो बेनो आंनि लास्ट एडभाइसआ ख्रिस्ट' बिश्वासिफोरखौ आर'जआव नांथाबनाय बिनि बोसोनखौ मोननाय डे एन्ड नाइट मेडिटेट बे जोंनियाव जाबाय थानांगोन डे एन्ड नाइट मेडिटेटनि मोनसे गामिनि रावाव आं बेखौनो बुङो नों ओंखामखौ 2-3 मिनिट जायो 5 मिनिट जायो नाथाय बेनि डाइजेसननि पावार बेनि जिथु बोलो बेनि जोंनो जुदि उदैयाव जोंनो बोलो होयो देहायाव बोलो होयो बे 12 घन्टा 6 घन्टा 7 घन्टा 8 घन्टा थद्रुबनो 5-10 मिनिट फरायबाबो इट शुड बी लाइक देट जेब्लायबो सोलिबाय थानाय रिमेम्बार दैट इज सामवेयर इन द बाइबेल बहाबा बाइबेलनि बबेबा बिजाबाव लिरदों प्रे उइदाउट सिजिं आर'ज खालायबाय था जेब्लायबो That's mean 7 into 24 घन्टा remember connection relationship between God and man it should be your life Benigni. Anything you do, anywhere you go, you should remember, you should connect, you should focus that God is my Lord. God is my Savior. Biangni Durgo, Biangni Sil, Dahal. Because remember. But most of the time we forgetting Him. जों बावना थायो सब समावनो जानायाव बानायो जों उन्दुनायाव बानायो जों बोसोरावबा थांबाथाय साहा लोंबा बानायो जों No. Personal relationship what right इसोरा नोंनो मा बुंदों बोसोनखौ ध्यान खालाय day and night refill with the wisdom with the direction connection advice purity every day in your life filled with the Holy Spirit that's mean no जोब्बाय बे पावार बे बेटारिया जोब्बाय चार्ज खालायनाय बे नङा सिदा राव lead by the Holy Spirit guide by the Holy Spirit गोथार जिउनि दैदेननायाव सोलिनाय मानिनाय जेरै गुमग्रानिखौ जेरै गुमग्राया मेन्दाफोरखौ गुमनाया मेन्दाफोरा मानियो एखे मानिनाय बे जाबाय गोथार जिउनि नेचारखौ जों ओंखायनो फै जोंहा गोथार जिउनि जोंदि गोथार जिउ दं आरो बेखौ आं एसे बुंगोन नोङो नावदि गोथार जिउनि दाबो नेचारा दं बा बिनि बोलो बिदि नोंदि बिनि बोसोनखौ मानिनानै सोलिबाय दं नोंनियाव खायसे सायाव नुजायो जेरै बाइबेलाव बुंनाय दं गोसो सिंनि रावा सायाव नुजायोना तद्रुप नोंनियावबो गोथार जिउआ थायोब्ला बे सायाव नुजायो
बेनि फिथाइफोर दं जों मिथिगौ गालासियानि 22 दं अननाय मोजां मोननाय सैसोनाय गावखौ हमथानाय फोथायग्रा जानाय बेबायदि लाभ काइन्डनेस गुडनेस फेथफुलनेस सेल्फ कन्ट्रल स' द फ्रुट अफ स्पिरिट गोथार जिउनि फिथाइफोर सोरबाया नोंनाव आदार तां गैया मा जादों नोंनाव हिलिं गिफ्ट गैया जादों मा जादों नोंनाव सोमोनांथाव खामानि मावनो हानाय गिफ्ट गैया मा जादों नोंनाव जुदि गोथार जिउनि फिथाइफोर दंब्ला नोंनाव जुदि गोथार जिउनि फिथाइया थाइब्लायब्ला नोंखौ दि सानफ्रोमबोनि जिउआव गोथार जिउआव दैदेनगासिनो दं दिस इज द प्रुफ मिथिबाय नोंनाव दि हाम्बल जिउआ दं ख्रिस्ट'नि हाम्बल जिउआ दं बेयावदि गोथार जिउनि फिथाइफोरा थादों बे हाम्बलावदि बिथा जानानै गोथार जिउनि फिथाइफोरा थादों बेनिखायनो फै जोंनि गोथार जिउआ जोंनाव दंबा जों गासिबो कन्ट्रल खालायनांगोन गोथार जिउआ नोंनाव दंब्ला आदार टाङा जुदि नोंनाव दंब्ला जेरै आदार टां दं नोङो मादार टांखौबो कन्ट्रल खालायनो सिखाय कन्ट्रलिं योर टां गोथार जिउआ दंब्ला गोथार जिउनि फिथाइखौथ' आं रायलायला बेथ' थाखानांगोनानो आरोबाव बेजों लोगोसे ख्रिस्ट जिबनाव फुल पिक्सार नुनो थाखाय फुल पिक्सार मोनसे गारिनि फुल पिक्सार नायनोबा साखायाल' नै गारि होनबा जाया नैबे इन्जिनाल' उमुक होनबा जाया नै गारिया बेनो होनना जाया बिनि बडिखौ लाना बेयाव इन्जिन थानांगोन सब नांगौ बायदि अब्लासो फुल पिक्सार दा गोथार जिउनि नोंनियावबोदि दं बिनि फुल पिक्सारखौ नायनोबा बे फिथाइखिनियाल' नङा बिनि बादिबो आरोबाव दं जों कन्ट्रलिं द टां सेल्फ कन्ट्रल इयाव गोलैजोबो फाउन्डेसन बे मिरु खालायनानै बिसोरनो जाजोबो सिं सिङाव बे जे गिफ्टआवनो जाजोबो जेरै गासैबो कमान्डमेन्टखौ जेरै मोननै कमान्डमेन्टआवनो दाजाबदेरनानै होजोबदों इसोरा जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला गावनि नियमाव इसोरखौ गावनि दंनाय बोलो जिउ मोदोम गासैजों अननाय आरो गावनि फाराफोरखौ गावखौबायदि अननाय बेयावनो गासै नियम नितिफोरखौ दाजाबजोबनानै होदों थद्रुब बिदिनो दिनै जोङो गासैबो नियम निति फिसाफोरखौबो जों दिनै बिथा खालायनानै कन्ट्रल योर टां इफ इउ स्पिकिं टां कन्ट्रल योर मादार टां टु अके नोंनि मादार टांखौबो कन्ट्रल खालाय कन्ट्रलिं मानि थाखा फैसाखौ माबायदि बाहायनांगौ रां लुबैग्रा जानाङा थगायग्रा जानाङा बिदि नेचारफोरा गारनांसिगोन आरो जोंनियाव ख्रिस्ट'खौ मोननायाव जोंनाव बुहुत दं बियो जों इसोरनियाव फैफिनाय समाव बुहुत नेचारफोरा बेबो दं दाबो इभेन जोंखौ बेबो इम्पेक्ट खालायनानै जोंनाव बिनि फिथाइखौ जों दासिमबो मोनगासिनो दं बेनिखायनो कन्ट्रल द मानि कन्ट्रलिं फेमिलि एन्ड रानिं अकर्डिं टु द गड विल जोंनि न'खरखौबो जों हागौमानि इसोरनि नियमजों गाइड खालायनायजों दैदेनलांनो जुजिनांगोन ओंखायनो सोरबा गोथार जिउ गैया होनदोंबा बे मोनथाम बुस्थुआ दंबाथाय बे बहुत मोजां बेक्ति आरोना जाय मानसिया फैसा थाखाखौ कन्ट्रल खालायो जाय मानसिया निजिनि सालाय गुस्थि कन्ट्रल खालायो जाय मानसिया निजिनि फेमिलिखौ मोजां रुल खालायलाङो इसोरनि गियानजों बे बेक्तिया थैनो आंनि नुनायाव ओंखायनो फै आंनि आंगोफोर जों गोथार जिउजों दैदेनजानि जेब्ला गोथार जिउआ जोंनियाव थागोन जों बोलो मोनबाय थागोन आरो बिनि गियानखौ जोङो बुजिनो हागोन मानोना बोसोनाव बुंदों बे बेक्तिया थैनो जाय बेक्तिया who delighted in the law of the Lord and who meditate day and night बे बेक्तिया थैनो बे दैखरनि जिङाव गायजानाय बिफां बायदि दैखरनि जिङाव गायजानाय बिफां बायदि बे गासैबो बोथोराव फिथाइ थायो जुदि फिथाइ थायनाय जिबन नांगौबा you should meditate day and night the law of the Lord then the fruits of Holy Spirit will bear the fruits of in your life transformation upgradation life उन्नति लाइफ बे जिबना जोंनाव फैगोन ओंखायनो सेंग्रा सिख्लाफोरखौ खावलायो उन्नति जिबन नांगौबा लेखा फरा डक्टर इन्जिनियार जानायनि बादैबो नोंनो नांगौ डे एन्ड नाइट मेडिटेट द वर्ड अफ गड बेजों लोगोसे साक्सेसफुल लाइफआ नोंना मा होनो कालारफुल जागोन आदारवाइज संसारनि गियान संसारनि क्वालिटि संसारनि धोन संसारनि लेखा फरा डक्टर इन्जिनियार साइन्टिस्ट इट विल बी रिमेन इन दिस वर्ल्ड इटसेल्फ as you came naked you will go naked and God will just one day he will ask to you what you did for me right you are scientist you are doctor I know but what you did for me personally God one day he will ask
then what's your response? That is why बेनो गोथार जिउजों दैदेनजानाय, गोथार जिउखौ दुखु होनाय, गोथार जिउखौ खोमोरनायनि बिसय सोलोंनाया। इसोरा बोर होथों बे जास्ट आधा घन्टा इसोरनि राव रायलायनायाव इसोरनि बोसोना जों साफ्रोमनि सायाव थानानै बोर लाबोथों। आसिबोला आं गुसुं आरज खालामनि। जोंनि बोलोगोरा गोथां अनखौ इसोर आफा जिसु बे गोथार जिउनि बिसय जिखिनिखौ आं बुंबाय, जाय बिथांमोना खोमा दं, सम होनानै खोनासंदों, नोंनि बोरा थागोन आरो बे रावा पावारजों खामानि मावगोन आफा। I believe Jesus नों जि गगोन बे रावा मानसिनि गोसोखौ फोरबोफा सिंखावना नोंनि गियाननि राव गियाननि मेगन खेवनानै गोथार जिउनि बोलोआ जाखांनानै बिथांमोना बे गोथार जिउनि बोलोखौ जेब्लायबो मोननानै गोथार जिउ खुंनो हानायाव बोलो मोनगोन होननानै आरज खालामदों। जाय बिथांमोना बे मेसेजखौ खोनासङो, बे इसोरनि रावजों थाबायो, बुंग्राखौबो आसिरबाद होदो, खोनासंग्राफोरखौ आसिरबाद होदो। बे सुंदर खृष्ट जिसुनि